गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडियोआव बरायग्रोनानै लाबाय। दिनै आं बे भिडियोनि गेजेरजों सावरायनो लानाय टपिकआनो जादों क'क्राझार जिल्ला गसाइगावनि चौधुरी घाटआव सानै बर' सुबुंखौ आखाइजों बानायनाय सिलाइ एबा हेन्डमेड सिलाइजों लोगोसे हमदों। मख'नो गोनांदि साननैसो सिगाङाव गसाइगाव ओनसोलावनो सानै सानथालि हारिनि मानसिफोरखौ गंसे पिस्तलजों लोगोसे हमनो हानाय जादोंमोन। दा बेवहाय केसआ ओरैबायदि जायोदि गुबुन हारिया हमजायोब्ला आलादा आरो जोंनि बर' हारिया हमजायोब्ला केसखौ आलादा रोखोमै लांनो नागिरो। दा बैफोर आयदानि सायाव दिनै आं नोंथांमोनजों गुवारै सावरायगोन। बेनिखायनो भिडियोखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडियोखौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरैयै खावलायनाय, आंनि चेनेलाव गोदानब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो, जाहाथे आंनि गोदान आपडेटखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडियोखौ जागायदिनि। क'क्राझार जिल्ला गसाइगावनि चौधुरी घाटआव थालिर बागान नेग्रा गंसे बैसां न'निफ्राय आखाइजों बानायनाय गंसे सिलाइजों लोगोसे सानै बर' सुबुंखौ हमनाय जादों। आसाम पुलिस आरो एसएसबिनि जथायै अपारेशन खालामनायनि गेजेरजों गसाइगावनि चौधुरी घाटआव राजा नार्जारी मुंनि सासे सुबुंनि थालिर बागानाव सानै बर' सुबुंजों लोगोसे गंसे आखाइजों बानायनाय सिलाइ हमनो हायो होननानै पुलिस बिफाना फोरमायना होदों। हमजानाय सानै बर' सुबुंनि मुङा फारियै बृन्दा नार्जारी आरो रिपुन नार्जारी। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिसोर सानैया राजा नार्जारी बिथांनि थालिर बागानखौ नेयोमोन। हमजानाय सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला आखाइजों बानायनाय सिलाइखौ सोरबा सुबुङा दोननानै गालांदों। पुलिस बिफाना फोरमायनाय बायदिब्ला नायबिजिरनायनि उनावसो मिथिनो हागोनदि थारैनो बे सिलाइया सोरनिमार आरो बेखौ सोर दोनलांदों। दा बुंनो गोनां बाथ्राया बेसोदि सावगारियाव नुनाय बे सिलाइया आखाइजों बानायनाय एबा हेन्डमेड। बे हाथियारखौ आंनि बुजिनाय बायदिब्ला थालिर बागान नेग्रा सुबुंफोरा हरनि समाव जिब जुनारफोरनिफ्राय रैखा मोननो थाखाय बेखौ बाहायोमोन जानांगौ। जुदि बे सिलाइया थारैनो बिसोर सानै थालिर बागान नेग्रा सुबुंनि मारब्ला, दा बे हाथियारखौ एबा सिलाइखौ जोबोद गिख्रंथाव हाथियार होननानै बुङोब्ला गोरोन्थि जागोन होननानै आं सानो। गुबुन फारसेथिं बे बाथ्राखौबो बुंनो हायोदि हाथियार नालाय हाथियार, बेवहाय गिदिर फिसा, गिख्रंथाव एबा खम गिख्रंथाव बेनि बाथ्रा गैया होननानै बुंनो हायो। दा बेवहाय बुंनो गोनां गुबै बाथ्राया बेसोदि हमजानाय सुबुङा बर' सुबुंफोर। आं मानि थाखाय बे बाथ्राखौ बुंदों होननानै बुङोब्ला जोंनि बर' मानसिया हमजायोब्ला बेनि केसआ आलादा रोखोम जानायखौ नुनो मोनो। जेराव बेनि केसआ गिदिरानो जाथों बा फिसायानो जाथों, जोंनि बर' सुबुंखौ ओरैनोबाबो गुबुन हारिया गादबनानै दोननो नाजाखायो। आयेना गासैनिबो थाखाय समानब्लाबो जोंनि बर' हारिनि सायाव बेयो गुबुन रोखोमै गोहोम गोग्लैयो। जोंनि बर' हारिनि सायाव गुबुन दाय जाबसिननानै केसखौ गिदिर खालामनो नाजायो। बेनि सायाव जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा सांग्रां जानाया जोबोरैनो गोनां। सानै सुबुंखौ आखाइजों बानायनाय हाथियारजों लोगोसे हमनो हानायनि उनाव आसाम पुलिसा मा फोरमायदों बेखौ नोंथांमोना खोनासंग्रो। এইটো আমাৰ পুলিচ আৰু এছএছবিৰ তৰফৰ পৰা এটা খবৰ আছিলে যে বাগানৰ ভিতৰত এটা আৰ্মছ এটা লুকুৱাই ৰাখিছে। সেই অনুসৰি আমি এছএছবিৰ লগত আহিলোঁ। আহি এইটো চৌধুৰী ঘাটৰ এখন কলা বাগান আছে, ৰাজা নাৰ্জাৰী। সেই কলা বাগানত যিটো টঙি বুলি কয়, যিটো মানুহ ওপৰত উঠি থাকে যে, তাত চালোঁ। চাই পেলাই এটা হেণ্ডমেড আৰ্মছ এটা পাইছোঁ আৰু দুজন মানুহ আমি মানে আটক কৰিছোঁ। মানুহজন এজন হ'ল বৃন্দা নাৰ্জাৰী, এজন হ'ল ৰিপুন নাৰ্জাৰী। তেওঁলোকে ইয়াত চকীদাৰ কৰে, মানে ডেইলি পাৰ নাইট 300 টকা কৰি মানে হাজিৰা পায়। এতিয়া তেওঁলোকে কৈছে যে আৰ্মছটো বেলেগে ৰাখি গৈছে, তেওঁলোকৰ নহয় বুলি কৈছে। এতিয়া পৰৱৰ্তী তদন্ততহে আমি ক'ব পাৰিম যে একচুৱেলি আৰ্মছটো কোনে ৰাখিছে, তেওঁলোকৰ নে বেলেগৰ, নাই বুলি কোৱা। दा नोंथांमोना खोनाखाबाय पुलिस बिफाना मा फोरमायदों। दा बेवहाय आं बे बाथ्राखौनो बुंनो सानगोन, थारैनो बे हाथियारा बैसोरनि नंगौब्लाबो नङाब्लाबो बेखौ लानानै हमजानाय सानै बर' सुबुंनि सायाव गुबुन दाय जाबसिननानै एबा फाव फान्दायनानै गिदिर दाय जाबसिननानै होआब्ला जोबोरैनो मोजां जागोन आरो थाबैनो गफिनदों होननानै आं आसा खालामो। मानो होननानै बुङोब्ला बेनिफ्राय गिख्रंथावसिन हाथियारफोरखौ सानथालि हारिनि मानसिफोरा लानानै अपेनलि दिन्थिनायखौ नुनो मोनदों। बेनि बिदिन्थि हिसाबै थांनाय माखासे दान सिगां क'क्राझारनि कारिगावआव जानाय दुंहाव थासारिखौनो मख'नो हायो, जेराव सानथालि हारिनि मानसिफोरा आखायाव गिख्रंथाव हाथियार लानानै बर' हारिखौ गाग्लोबदों। दा बेनि सायाव आसाम पुलिस बिफानखौ जेबो एक्सन लानायखौ नुनो मोननाय जायाखै। जुदि बेनि जायगायाव बर' सुबुंफोर जानायमोनब्ला जोबोद गोख्रैयैनो एक्सन लागौमोन। बेनि सायाव जोंनि बर' हारिया जोबोरैनो सांग्रां जानो गोनां। जोंनि बर' हारिया फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय नारसिनना दोनजानो नागिरगासिनो। बेनिखायनो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरा बेनि सायाव सांग्रांथि होनांगौ होननानै आं सानो। दा नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।